Hello everybody, खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होननानै बे भिडिअआ एसे गोलाव जागोन ओमफ्राय नैबे जेसेबां स्टकआव दङ आंनावहाय बर्थमान आं एथबां बुरजा लाया नालाय स्टकआवहाय जेब्लानाखि नोंथांमोना कास्टम खालामनो होगोन अब्लासो आं खालामना हरो अर्डार हिसाबै बाट आंनि माबायावहाय स्ट'रावहाय आङो एफा स्टक माने बुरजा दोना बेखौ नोंथांमोना मिन्थिखागोन जानो हागौ निसय दा नैबे एसे बेसेबां दङ दा नैबे साननैयावहाय नैबे थांजोबगोन सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला बे गेजेरनि उनाव बे बेसेबां दङ बिनि गेजेराव सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला बिनि गेजेरावहाय सोरबाफोर मोजां मोनदोंब्ला अर्डार खालामनो हागोन साइजआ एभेलेबल जागोन खिन्थु कालारा गैला आरोना नैबिदि कालारा गैला बे रेड कालाराबो गैला एन्ड बेबो जोबसैयानो बेथ' आउट अफ स्टक बेबो आउट अफ स्टक जाबाय बे कालारा नोंथांमोना मोनसे दङ लानोबा आरोना ओमफ्राय नैबेफोर मोनगोन आरो बे कालारखौ मोननो हागौ आरोना नोंथांमोना जुदि नांगौब्ला नैबेफोर कालारफोरखौ माखौबा फसायदों अर्डार खालामनो हागोन बेथ' गासिबो हलसेलाव थांजोबसिगोन आरो नोंथांमोना सोरबाफोर हलसेल लानो लुगैदोंब्ला आंनावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय एन्ड नोंथांमोना दाखालि आं जे मोनसे फेसबुकआवहाय मोनसे एमब्र'नि गोजा कालार ब्लेक कालार व्हाइट कालार देखायदोंमोन ना बेखौ नोंथांमोना जोबोद मोजां मोननानै माखासे बिथांमोना अर्डार खालामदोंमोन दा बेनिनो माखासे शीट लाबोबाय आङो आरो जुदि नोंथांमोना सोरबाफोर अर्डार खालामनो गोसोबा सरस्वती फुजानि नोंथांमोना अर्डार खालामनो हागोन व्हाइटआवबो एन्ड रेडआवबो ओमफ्राय ब्लेकआवबो आरोना एमब्र' गोनांखौ एमब्र'नि प्राइसआ आलादा जागोन एन्ड प्रिन्टेडनि प्राइसआ आलादा जागोन आरोना आं नोंथांमोननो मोनसे सेम्पोल देखायो माने गोबाङानो अर्डार होदों दा ओमफ्राय दा माखासे मोनथाम मोनब्रैसो अर्डारा दै लाबोदों नालाय आङो जाबाय नालाय गाबोन हरनांगौ नालाय दा बेखौ नोंथांमोननो आं मोनसे सेम्पोल देखायनो दे बे रेडआवहाय बे रेडनि एमब्र'खौथ' बयबो बिखादों बिसावदों मानो आंनावहाय आं फेब्रिकखौबो लाबोजोबखाबाय नै मालाय बिदि खालामहोदों आरोना रेडआव बिदि खालामहोदों जोबोद मोजां नोंथांमोना नायनो हागोन नै खाथियाव लाबोबाय आङो नालाय एमब्र'खौनो जोबोद मोजां बेबायदि खालामहोदों आरो नोंथांमोनाबो बिदि खालामहोनो हागोन एमब्र'नि प्राइसआ आलादा प्रिन्टेडनि प्राइसआ आलादा बेखौ नोंथांमोना आं खिथाखाबाय दा बियो थांबाय ओमफ्राय नैबे मोनसे अर्डारा खयथा दंमोनलाय अर्डाराथ' 40-50थासो दं खोमा 40-50टा 40था दं खोमा दा अर्डारा कन्टिनिउ जागासिनो दङ माने अर्डारखौ लागासिनो दङ खालामगासिनो दं आरो नोंथांमोना सोरबाफोर लानो लुगैदोंबा थाब अर्डार खालामबानो जाबाय हो नैबे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय बेखौ बिदि खालामहोदों नैबे जोबोद समायना जोबोद मोजां नुदों औ जा मोजां नुदों थान्दा नुयोना बे जिखौ दा नैबे साननैसोआवहाय गोबाङानो अर्डार हरदों लाख'नो हायै दा 40-50टा अर्डार जानानै दङ हलसेलखौबो लानानै आरो ओमफ्राय नैलाय माखासे प्रिन्टेड मोजां मोनग्रा प्रिन्टेडखौ खालामदों आरो नैबे सिम्पोलावहाय बेलाय सासे मानसियानो मोननै मोनथाम खालामहरो ना ओमफ्राय नै बेखौ अर्डारा माबादि बुरजा अर्डार होदों आं लाबोजोबबाय ओरैनोथ' आं बे शीटखौ बायनानै लाबोआ माने ओरैनो लाबोलाबायबा आंहाबो लस जायोना जायहा अर्डार होदों बेनि थाखाय आं लाबोजोबबाय आरो फेब्रिकखौ ओमफ्राय माखासे फेब्रिक गोदान बेबायदिनो एमब्र'आवहाय येल्ल' पिंक रेड बेखौ आङो भिडिअ'नि नैबेहाय दे आं बुंखांनायनि उनावहाय होगोन आं उनावहाय गासिबो कालार मोनजोबगोन बे एमब्र'आवहाय येल्ल' रेड पिंक गासिबो दंजोबो नोंथांमोना माखौ नांगौ आंनाव जास्ट नाम्बारावहाय डिएम खालामहर ओमफ्राय आंनाव डिजाइनखौ हर कास्टमाइज खालामोबाबो एखे प्राइस जाखागोन ओमफ्राय रेडिमेडखौ लाङोबा एखे प्राइस जाखागोन आरो कास्टम खालामोबाबो एखे प्राइस जाखागोन जेबो डिजाइन थागोन बेबो दाम लागोन बिदि नङा जेसेबां नोंथांमोना डिजाइन हरो खालामना होजोबनो हागोन आरो एलाय अर्डारा ओरैबादि बुरजा दङ बे रेड एमब्र'आवहाय एलाय बेखौ गासिबो अर्डारनि थाखाय लाबोजोबदों दे आङो एलाय बे ब्लेक एमब्र'आवहाय नैलाय बिराद मोजां बेबो जेब्ला जाजोबगोन अब्ला नोंथांमोननो आङो देखायगोन दे भिडिअआ एसे गोलाव जासिगोन एलाय मोननै थांबाय मोनथाम बे गासिबो अर्डार जोब ओरैबायदि मोजां मोननानै नोंथांमोना बिहरदों आरो नोंथांमोना खेबसे गानबाथाय गानबाय थानो लुबैगोन बेखौ आं गेरेन्टि होगोन खिन्थु नोंथांमोननिसिम माने बेसेखौ आं गेरेन्टि होनो हागोन आरो नोंथांमोना जुदि खेबसे गानबाथाय गानबाय थानो लुबैगोन आरोना क्वालिटि हिसाबै फेब्रिक हिसाबै गासिबो माबाखौ माबानाय जादों
जा मोजां 1 2 3 4 5टा अर्डार दं दे एमब्र'आवहाय माखासे गासैबो प्रिन्टेड जोब आरोना 40 बेफोरबायदिनो अर्डार्स दं दा ओमफ्राय दा बेफोरबायदियावहाय माखासे एमब्र' दङ एन्ड नै बे फेब्रिकआबो गासिबो सरि अर्डार जोब नैबे ब्लाउसनि आरोना नैबे ब्लाउसनि फेब्रिक आं देखायनो नोंथांमोननो दे बे ब्लाउसनि फेब्रिक ओरैबायदि मोजां सरस्वती फुजाफोर फैगौ बेफोरबायदि नोंथांमोना खालामनोब्ला आङो ड्रेसनिफ्राय लानानै एन्ड गासिबो माबा ब्लाउस थाउस गासिबो कास्टम खालामजोबगोन बे नङा कि कास्टम खालामबा बुरजा लागोन बिदि नङा बेखौबो बिदि सेम लाखायो आङो रेडिमेडखौबो आरो कास्टमखौबो एखे लाखायो आरो दामजों हिसाबै फेब्रिक माने फेब्रिकजों हिसाबै दाम आरोना बेसेबां मोजां क्वालिटि जागोन बेसेबां माबा जागोन आरो बेफोरबायदि दंजोबो बे गासिबो माबाजोब नै रेडआवहाय पिंकआवहाय नै बेबो नै व्हाइट कालार बेखौथ' नोंथाङा नुखादों स्टुडेन्ट सना गानदोंमोन मोजां मोनो मानसिफ्राबो गोबाङानो बिहरदों नै बेहाय मोनबा पिस खालामनांगौ आं बे फेब्रिकखौ बुरजा लाबोदों आङो ओमफ्राय नै बे ब्लेकआवहाय ओमफ्राय नैबिदियावहाय नोंथांमोना फेब्रिकखौ मोजां नुदोंब्ला डाइरेक्ट स्क्रिनशट मारिदो ओमफ्राय स्क्रिनशट मारिनानै आंनो हरबानो जाबाय नालाय दा बे गासिबो अर्डारा जाजोबबा नोंथांमोननो आङो फारि देखायगोन माखासे बिथांमोना मा अर्डार होदों बिसिनि डिजाइनखौबो नोंथांमोननो आङो शेयार खालामगोन आरोना माने बयबो गावबागाव डिजाइनसो कास्टम खालामहोजोबो नालाय बांसिनानो दा बेसिनोसै आरोना स' नोंथांमोना थाबैनो माबा मोनसे मोजां मोनदोंब्ला DM खालामहरबानो जाबाय नैबे स्क्रिनावहाय नाम्बारावहाय होमबा दिनैनि भिडिअ बेसेल'सैमोन बाय टाटा बेखौ मोजांथार बेबो नै बिराद मोजां मोनदों मोजांखा स' नोंथांमोना थाब लानो गोसोब्ला थाब DM खालामहरदो आरो एमब्र' गोनांखौ जाय फसायदों नोंथांमोना थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय हो बाय